गावनि बिलखौ बिखुमा फैयो आरो मास मोननै मोनथामसो सिगां बिथाङा गावनि बिलखौ होयोब्ला जोंनि बिपिएल हान्जायाव हाबनोसै होननानै बिथाङा बुंदोंमोन। माने साननि समाव बिपिएफजों जानानै फिसाखौ फोसावदिं खालामो नाथाय मोनानि समाव बिपिएलनि लिडारफोरनाव टिकानि फैसा बियो ना मा बुंगोन सार? आङो थिकादार हिसाबै माने राजु नार्जारि बिथां आदाया बुंदों सानाव मा होनो बिपिएफनि केम्पिं खालामो मोनाव बिल इउपिपिएलनियाव बिल बियो। प्रमद बर' बिथांनियाव बिल बिया आं सोरनियाव बिनो नङा होमबा? सरकारा सोरनि? प्रमद बर' बिथांनिथ' सरकार बिनियाव बिया आं सोरनियाव बिनो ना गर्जन सारनियावबा बै जोंहा माबा आसामनि सोरबा इएमनियाव बिनांगौ होमबा माबा मिनिस्टारनियाव बिनांगौ होमबा हा आं हाग्रामा महिला बिथांनियाव बिल बिनांगौ होमबा सरकारा जायनियाव दङ बिनियावसो बिगोन हा बिथाङा आरो मा बुंबावदों माबा हराव होनदोंना हरावलाय मानोथो लेंहरो बिथांमोना थिकादारखौ मोनावसो लेंहरो मिथिबाय मोनाव मानो लेंहरो आंथ' बिल मोननोनो फैसा होना दोनदो आङो 18 लाख मिथिबाय बिल मोननोनो फैसा लाना दोनदो आंनिफ्राय मानो लेंहरो बिसोर मोनाव सानावथ' फैसा साननायखौ नुगोन नालाय नरे मोनावलाय मानोथो लेंहरो आरो आं जुदि इउपिपिएलआव थांनो थाखाय आं रायलायदोंबा आंनो फैसाखौ होजोब आङो मा आं हारसिं नङा 1000 जन मानसि मागोन नङा होमबा दाबोथ' 126 कोटि ना मा फैसा ओरैनो दङ बिटिसिआव रानाखै होदो इउपिपिएलआव लाना थांदो नङा होमबा फैसाखौ एकाउन्टआव थ्रोब सोग्रोलाय नरे मा लाना थांजोबगोन ना सोग्रो आदा राजुआ बुंनानै बिक्रमा इउपिपिएलआव फैसिगोन हो बेनो 12-15 कोटिसो एकदम लाना फैसिगोन ना होलाय नरे चन्दन ब्रह्म सार बिथाङा बिपिएफखौ नागारलांनायनि सिगां रिजिगनेसन होनायनि सिगां मोनसे खोथा बुंदों जाया प्रमान हहकारि खोथा बुङो बेखौसो फोथाय भिडिअ क्लिपखौ नोंसोर ला गोबाङा गोबां खोथा बुंनो हागौ नाथाय जाया प्रमान लानानै जुक्ति होनानै फोरमान लानानै खोथा बुङो बेखौसो फोथायनांगौ होननानै मानगोनां चन्दन ब्रह्म सारा बुंलांदों बे आंनि थाखाय मोजां नायदो नाय निकलाटनि बेखौ प्रमद बर'नि डिपार्टमेन्टआनो आं लिरना हरबाय माने प्रमद बर'आ चिफ इडुकेसन डिपार्टमेन्टनि प्रमद बर'नि लिरनाय जाबाय प्रमद बर' सार बिथाङानो बुंहरबाय देयार इज न' गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल बे 10टा कलेजाव जेबो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल जायाखै माने बेयाव जिर' होननानै बे बुंबाय बेखौ सोर बुंदों राजु नार्जारि आदाया सोंलाय बै बा प्रमद बर' सारनियाव नङा रे बिनियाव सोङो बिक्रमा बेखौ हरबायना बिक्रम नों मानो हरना लानाय दाथ' नै एभिडेन्सआ थाहैबायना 10टा कलेज जायोखौ प्रमद बर' सारानो गावनो बुंनाय जायाखै होमबा बिनिनो चिफ नङा रे मा होनना बुंनो दा आदा राजु नार्जारिखौ प्रमद बर' सारा खोनथाम बोरलानि थिरदो गावखाबाय खनसे आथेङाव खनसे बिखायाव नै दाखालि बालि बावै खनसे खर'आव गबाय माबायावनो दिनै मेलेमावनो माबायावबो मोनासै एमसिएलएआवबो मोनासै थिर गावबाय आथेङाव नङा होमबा एमएलएआवबो मोनासै बिखायाव गावबाय नङा रे थिरखौ एमपिआवबो मोनासै खर'आव गावना होबाय दिल्लीयाव खारना थाहैबाय बुरखाय बेसरा फैफिनबाय बास नङा रे होदो ओइ सिमा बारायनायनि लेखाया होदो रायजोनो आंहाथ' गालांखाजोबसै दा नै दिल्लीयालाय माखौ हरदों नै दिल्लीया लिरना हरनाया द्राफ्ट नङा बियो माइनुटसो जे मिटिङाव खामानि मावनोब्ला मिटिं लिङो माइनुटस लिरो बिथांखि लायो बे बिथांखिसो नोंसोरो ओइ तेजपुराव थांदो उदालगुरियाव खाथि जाखायो सेन्ट्रेल इउनिभारसिटिया होननानै बुंदों एनआइटिआ सिलचरावनो दंखायो 2019आव होनाय सेन्ट्रेल सरकाराव जेबो बिथांखि बिदि पलिसि गैथ'वा होनना बुंनाय माने मा होआ रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दोङो थांनाय बोसोरावसो जोङो बेयाव बाजेट हमदों बेनिखायनो बेयावनो थां नङा रे एनडिएफबिफोरनियाबो जों लनसो होदोंमोन लेखाखौ खिथिदो सिमा बारिनायनि एनडिएफबिनि स्कुल जानायनि चन्दन ब्रह्म सार बिथाङा बुंनाय बायदि फोरमाना जेखौ बुङो बेनो सैथो जायो बिदि आंथ' रायजोनो होना गालांजोब्बाय लेखाफोरखौ सोंदो आरो रायजोखौ मोनसे काम बिसोर फैनायनि आगोलनो रायजोआ लाइजाम हर नोंथांमोना जोंनियाव फैनांगौ नङा होमबा रायजोखौसो उल्था लिंहरब्रा नोंथांमोना जोंनियाव फैनांगौ मिटिं खुंफैनांगौ जोंनियाव गोबां लेखा दं बेसेबां थखायनो दिल्लीयाव खारना थायोब्लाबो जोङो बुरखांनानै लाना फैगोन स्टेटआव थाखुमादोंब्लाबो बुरखांनानै लाना फैगोन
मावा खारदों नोंसोरलाय नङा होमबा दुलाराय बर' फरायसा आफादा नाजादोंमोन जों नुदों दिल्ली थांदों स्टेट थांदों नाजादों नाथाय फेलार जाबाय दुखु गोनां खोथा नाजायाखै नङा नाजादों आयं मिथिबायना प्रमद माबाया दिपेन बर' सार बिथाङा बिराद नाजादों प्रमदखौ बासायनो गोबां नाजादों जातिखौ गोबां बासायनो नाजादों नाथाय दिल्ली आरो स्टेटआ बिटिआर एकर्डखौ 6.3 दफा स्कुल कलेजखौ फोजोबनानै होबाय गासैखौबो नाटसाट खालामबाय रायजोनो मानो खोन्थायाखै आं बेखौसो बुंदों लेखाया फैखानाय खोथाखौ रायजोनो मानो खोन्थायाखै आं बेखौसो बुंदों नोंसोर खोथाबाथ' दाय जानाय नङाना आं दा खोन्थानायखायसो दिल्लीनिफ्राय लाना फैबाय लेखाखौ नोंसोर थाखुमादोंमोन दिल्लीयाव बेनो आरो जाबाय थेंक इउ गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेफैनानै जाफुंसारदों नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि